मोनसे दुखुनांथाव जाथाय क'क्राझार पुलिस थानानि सिङाव जिनाहारि खालामनायनि मोनसे सोमोनांथाव रादाब मोनदों। सुलुंनि बादिब्ला 9 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजद। थाखो 5आव फरायनाय सासे 9 बोसोरनि हिनजावसाखौ मैया बेलासियाव 16 बोसोर बैसोनि सासे लाइमोना जिनाहारि खालामो। मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरिया थाखो 9नि फरायसा आरो दायो खारखोमानानै दङ। फारसेथिं जिनाहारि खालामजानाय हिनजावसाखौ देहा फाहामसालियाव थिसननानै फाहामथाय होगासिनो दङ। सुलुंनि बादिब्ला जिनाहारि खालामखांनायनि उनाव दायनिगिरिया हिनजावसानि आगदा आथिंखौ बुफायदोंमोन, जायनि जाहोनाव हिनजावसाया गोब्राब जोखोम जादोंमोन। पुलिसआ नायबिजिरनायनि बाहागो महरै दायनिगिरिनि बिमा-बिफाखौ हमदों आरो जिनाहारि खालामनानै खारखोमानाय सुबुंखौ नागिरगासिनो दं होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा-फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।